खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 4 एप्रिल 2023 बारायजायो मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। खारबाय थानाय रेलगारिनि सिङाव सानै सुबुंनि गेजेराव गेदेर दावहा। केरलानि काजिक'डे ओनसोलाव गंसे खारबाय थानाय रेलगारिनि सिङाव सानै पेसेन्जारफोरनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव सासेया गुबुन सासेखौ रागा जोंखांनानै अरजों सावना होनायाव ट्रेननि सिङाव थानाय 9 पेसेन्जारफोरा अरजों खामजानानै जोखोम जादों आरो बे जाथाया आल्लापुझा कान्नुर एक्सप्रेस ट्रेनाव जादोंमोन आरो बे जाथाया हरनि 10 रिंगासोआव जादोंमोन आरो माखासे रेलगारिनि सिङाव थाबावनाय पेसेन्जारफोरा अरजों खामजानो गिनानै ट्रेननि चेनखौ बोना होनायाव ट्रेना स्ल' जानायाव एबा लासै खारनायाव जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिया रेलगारिनिफ्राय खारलांनो हादों आरो उनाव जोखोम जानायफोरखौ आरपिएफनि जवानफोरा फाहामसालियाव थिसनहैनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनानै दायनिगिरिखौ पुलिसा नागिरगासिनो दङ। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआर सोरखारा मुंख्लं नखरफोरनो नखरफायाव 5 लाख राङारि अनसुंथाइखौ गथायनाय जाबाय। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों मैया बे अनसुंथाइखौ गथायनाय जाबाय आरो बे अनसुंथायाव गासै 200सो मुंख्लं नखरफोरनो नखरफायाव 5 लाख रांखौ गथायनाय जादों। गरचक पुलिस आरो स्पेशल अपारेशन ग्रुपआ गुवाहाटी नोगोरमानिफ्राय नंखाय सनाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै नंखाय सनानि फालांगिरि खालामग्राखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरा सनाफोरखौ लखिमपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे लाबोनाय जादोंमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय बाबुल हुसेन आरो मनज दास। दा बिसोरखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव आयेननि बायदि साजा होनाय जाबाय। अरुणाचल प्रदेश रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां अखा हानायनि जाहोनाव लेन्डस्लाइड जानायनि थाखाय सुबनसिरि ल'यार हाइड्र' इलेक्ट्रिक प्रजेक्टनि मेन दाम आन्डार कन्स्ट्राक्शन सोलिबाय थानाया डेमेज जादों एबा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों आरो बे प्रजेक्टखौ NHPC लिमिटेडआ मावफुंगासिनो दंमोन। गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जादों आरो बे गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जानायाव 7 उदखारिफोरा गावथारजादों। झारखन्ड पुलिस आरो नाक्सालि उदखारि आफादनि गेजेराव गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जानायाव 7 नाक्सालि उदखारिफोरा जिउ गोमादों आरो बे जाथाया झारखन्ड रायजोनि सिङाव थानाय सात्रेआव जादोंमोन। लोगोसे थैनाय उदखारिफोरनिफ्राय 2 AK-47 राइफलबो बोखांनो हादों आरो दासिमबो अपारेशन खालामनाया सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। हाग्रा महिलारि बिथांनो सान्ति नाङा। हाग्रा महिलारि बिथांनि हेंथा फरेस्ट एक्टनि सिङाव केस होनाय जासिगोन। हाग्रा महिलारि बिथांमोनहा आथिखालाव सान्ति नांगौ होननानै बाथ्रा बुंबाय थानाया बिथांमोननि खुगायाव बे बाथ्राया समाया आरो पाप नांथावथाव। हाग्रा महिलारि बिथाङा जाम्बा जाम्थाफोरखौ हाग्रा दाननो थाखाय थुलुंगा होदों। दा बेनि सायाव जोङो फरायगासिनो दङ आरो हाइकर्टनि उकिलफोरजोंबो सावरायगासिनो दं होननानै EM रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। खिन्थु बियो ओंखामजों दै लोंनाय बायदि नङादि सोरबा लुबैबानो सानसेजोंनो जानाय बा सोरबा लुबैबानो खुसेंग्रा जावनाय बायदि खदालनिसो जावबानो गासैबो बुस्थुखौ मोननाय बायदि राव नङा। गतिके अनजलि दैमारिया मोनसे पलिटिकेल पार्टिनि नेहाथारिथ' बियो BPFनि नेहाथारि हिसाबै माने पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथाङा बायदिसिना डायलग होगोन। डायलगखौथ' जोंबो होनो हायो। दानिया गुबै खोथाया मोनसे आंबो नायदों बिथांनि मैया बाइट होनायखौ सान्ति होनदों खिन्थु सान्ति लाबोनो हायाखै होनदों। BPFनि समाव अनजलि दैमारिया गावनि हिसाब होनो हायो। बिथाङा बे समाव BPFआव गैयामोन। बर' वुमेन जास्टिस फरामनि सासे आफादगिरि हिसाबै बिनाव रेकर्डआ दंजोबखायो। थांनाय 17 बोसोराव बेसेबां हाजार बर'आ जिउ खहा खालामनांखो आरो हारिजों हारि दाङाबाजि जानायजों लोगोसे मोनसे हारिया मोनसे हारिखौ नायलायनो हायि समादि बै समावसो जादोंमोन। बिथांनिनो पार्टी BPFनि समाव जे असान्तिमोन आरो बै BPFनि दैदेनगिरिफ्रा दिनै सान्ति नांगौ होनना गाबख्रावनाया लासिं सिं बाथ्रा। मानोना बिथांमोना असान्तिनि राजा आरो रानि। दिनै सान्तिनि बाथ्रा बुंनो बिथांमोननि खुगायाव समाया आरो बिथांमोननि सालायाव फैनाया पाप नांथावथाव। बिसोरो जोङो स्टाडि खालामबाय दङ। मानोना बिथाङा जाम्बा जाम्था जोंनि माने मा होनो बर' रायजो राजाफोरखौ इनस्टिगेट खालामदों हाग्रा दाननो थाखाय आरो बेनि सायाव जों स्टाडि खालामबाय दङ। जोङो हाइकर्टनि उकिलफोरजोंबो जोङो सोमोन्दो खालामगासिनो दङ। नायनि जों
नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि।